सार दिनै BKWCनि गुवाहाटीनि हेड अफिसाव जोंनि स्निथि इन्डिपेन्डेन्ट डे फालिनो नागिरदों बिनि सोमोन्दै एसे गोलावै बिबुंथि लाय। गुड मर्निं। गिबियावनो नोंथांनि चेनेलसिम आं साबायखर बावबाय। दिनै भारत उदांस्रि सान आरो बे सानजोंनो लोब्बा लाखिनानै दिनै गासै भारतबर्षआव आरो भारतनि बाहेराव जाय जाय देशआव भारतनि NRI बिथांमोना दंहैयो बिथांमोनाबो दिनै बे उदांस्रि सानखौ बयबो फालिगोन। जोंबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाबनि जायगायाव बेखौ फालिनो थामथिम खालामबाय। मिरुआरिनो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोंनि सिमेन्ट सापरियाव थानाय जे जोंनि मावख' बेयाव जोंनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेरगोनां बसुमतारिनि दैदेननायाव आरो जोंनि मानगोनां मासिगिरि अनिल बसुमतारि बिथांमोननि नुजाथिनायाव सिमेन्ट सापरनि जोंनि मावख'आव बेयावबो बेखौ भारत उदांस्रि सानखौ दिनै फालिगोन। बेजोंनो लोगोसे गुवाहाटीनि नैबे जोंनि जि मावख' गाहाय मावख' बेयावबो जों बड'लेण्ड भवन बेयाव माखासे मावफुं सोद्रोमा बिथांमोनजों आरो गुवाहाटी नोगोरमायाव थानाय आरो खाथि खाला जोंनि बे गुवाहाटीनि खाथि खाला जिल्लानि गुबुन गुबुन माहारियारि आफादनि नुजाथिनायाव जों बयबो भारतनि नैबे जि स्निथि जि उदांस्रि सान बेखौ फालिनो थामथिम खालामदों। गिबियावनो आं बयनिसिमबो उदांस्रि साननि गाहाम हामलायनाय बेखौ बावहरग्रोबाय। बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला जोनोम मोननाया 2 बोसोरानो जाबाय आरो जोङो खेबनै जों बेखौ फालिखांबाय आरो दिनै खेबथामनि थाखाय जों फालिनो बेखौ थामथिम जादों। जोंनि थांखिया बेनो जोंनि भारत उदांस्रि जानायनिफ्राय दिनै भारतबर्षआ आजादि का अमृत महोत्सव बेखौ फालिनानै देग्लाय जोबथा समनि थाखाय बेखौ फालिगासिनो दङ आरो जों नायदों भारतबर्षआव दिनै उदांस्रि जानायनि उनाव जों जोंनि गासिखौबो लानानै भारतबर्षआव जों दिनै गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन धोरोम गुबुन गुबुन बोरोना बे भारतआव जोङो डाइभारसिटिनि गेजेराव जि जोंनि गेजेराव जि मोनसे खौसेथि बा जोंनि जि इउनिटि जों बेखौ देखायबोनो हादों। उदांस्रिया जानायनि उनाव जोङो भारतबर्षआव गावखौनो भारतबासि हिसाबै गावनि सिनायथि गावनि थामोनथा जों बेखौ लानानै थांना थानो हादों। दा बेजोंनो लोगोसे बर' माहारियाबो उदांस्रि जानायनि सिगांनिफ्रायनो बा बिनि बेसेबांबा रोजा बोसोरनि सिगाङावनो जोंबो बर' हारिया बे भारतबर्षआव जों रायजो जाबोदों आरो बेबादिनो जोंबो भारतनि उदांस्रिजोंनो जोंनि हारियाबो उदांस्रि मोनफादों। आथिखालाव जों मोनसे बाथ्राखौ बुंनांगोन जे जोंनि उदांस्रिखौ जोङो ब्रिटिशनिफ्राय मोनदोंब्लाबो आथिखालाव जोंनि राव हारिमु जोंनि थुनलाइ जोंनि रांखान्थि जोंनि राजखान्थियारि जि मोन्थाय बेखौ लानानै भारतबर्षआव दासिमबो जोंनि फिसा फिसा हारि माहारिनि गेजेराव जोङो जि थार उदांस्रि बेखौ नागिरनानै दाबो जोंनि गेजेराव गोबां जोंनि गेजेराव सोमावसारनाय जायो जोंनियाव रायलायनाय जायो। जोङो बेखौनो बुंनो लुबैदों जे महात्मा गान्धी माहारिनि बिफा बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदोंमोन जोङो ब्रिटिशनिफ्राय उदांस्रिखौथ' जों मोनबाय नाथाय जोङो मानसि हिसाबै थांना थानांगौब्ला जोंनि गुबै उदांस्रिया फैगोन जोंनि रांखान्थि जौगानायजों जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जोङो थामोनथानि गेजेरजों थांना थानो हायोब्लासो आसल जि उदांस्रि बे उदांस्रिखौ जों मोनफुंनो हायो। दा बेनि थाखायनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो जों दिनै नैबे उदांस्रि सान फालिनायनि गेजेरजों जोङो मोनसे बेयाव गेवलां सावरायनाय हाबाफारि लादों आरो बिनि आयदायानो जाबाय जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे ओनसोलनि जौगानायाव बर'नि माहारियारि आफाद जेरै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बा खौसेथि बर' सुबुं आफाद आरो गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि आरो इन्डिभिजुवेल जाय बिथांमोना बर' हारि जौगानायनि बेलायाव जागायजेननायनिफ्रायनो खामानि मावबोदों बिथांमोननि सान्थौ आरो सानस्रि दा बेजों जोंनि नैबे ओनसोलखौ जों माबायदि जौगाहोनो हायो बिनि सायाव जों दिनै मोनसे गेवलां सावरायनाय बेयाव लादों। आं आसा थिदों बे हाबाफारियाव बयबो बाहागो लागोन आरो जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला माने जोनोम मोननायनि उनाव जे जोंनियाव मोनसे बिसास फैदों मोनसे जोंनियाव गावनि सायावनो जे मोनसे सेल्फ कनफिडेन्ट जे बिटिआरनि बाहेरायाव थानाय
10 लाखनिबो बारा बर' सुबुङा गुबुन गुबुन जिल्लायाव गोसारनानै दङ आरो बै जिल्लाफ्राव थानाय बर' माहारियाबो जोङो 6 सिडिउल जे बिटिआरनि जे एरेन्जमेन्ट बिनि बाहेरायाव थानाय बर'फ्राबो जोंनि राजखान्थियारि मोन्थाय आरो जोंनि रांखान्थि जौगानाय आरो जोंनि समाजारि बिथिं जोंनि सोलोंथाइ जोंनि राव हारिमु थुनलाइ बे गासैखौबो लानानै जाहाथे जों हारि हिसाबै आत्मनियन्त्रणनि गेजेरजों जाहाथे थांना थानो हायो दा बेखौनो नोजोर बोनानै नै जोंनि बर' कालचारेल पारफर्मेन्स काउन्सिला खामानि मावगासिनो दङ आरो जोंनि आसाम सरकार भारत सरकारनि जि मोनसे लुबैनाय बायदियैनो जोंबो आवगायगासिनो दङ दा आं आसा थिदों नैबे उदांस्रि सानजों जों दिनै लोब्बा लाखिनानै गोदान मोनसे मिजिं गोदान मोनसे सानस्रिखौ लानानै जों जाहाथे बयबो जयै खौसेयै आवगायलांनो हायो दावगालांनो हायो दा बिनि थाखाय आं आफा इसोरनि खाथियाव आं आर'ज गाबहरदों आरो बयनिबो जि खौसे जि नाजानायनि गेजेरजों जोंनि जाहाथे बर' कालचारेल पारफर्मेन्स काउन्सिलखौ नैबे भारतबर्षआव जोङो थानानै सा सानजा भारतनि नैबे आसामाव थानानै जोङो जाहाथे गावनि थामोनथा सिनायथि रैखाथिखौ लानानै आरो गुबै उदांस्रिखौ लानानै जों जाहाथे आलो गोजोनै रायजो जानो हायो आरो समानै जों दावगालांनो हायो बे मिजिंजोंनो जोङो दिनैनि उदांस्रि सानखौ फालिदों आरो आं आसा थिदों जे बर' कालचारेल पारफर्मेन्स काउन्सिल बे ओनसोलखौ जौगानायाव बयबो जोंनि बर'जों लोगोसे जोंखौ मोजां मोनग्रा वेल विजारफोर जायफ्रानोखि जोंनि मोजां हास्थायग्रा बिथांमोननि खौसेथि नाजानायजों जों जाहाथे आलो गोजोनै रायजो जानो हायो दावगालांनो हायो आं बेखौनो दिनैनि उदांस्रि साननि गेजेरजों आं बयनिसिमबो आङो बेखौनो फोरमायदों आरो आफा आनान गसाइनि खाथियाव आं बेखौनो आर'ज गाबदों गोजोन्थों।